गिबियावनो दिनै आङो गोजोननाय मोनदों जे बेसेबा बुरजा लाइमोनफोर जों बेवहाय लोगो मोनदों आरो बेवहाय समान समान हौवासाफोरबो हिन्जावसाफोरबो दङ। हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै कलेज फरायनाय इउनिभार्सिटि फरायनाय होननानै आं सानदों। दा बेखौ हारिनि थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन जि सेक्सन ससाइटिनि जि सेक्सन बेनो जाबाय लाइमोन। लाइमोनफ्रानो फिउचारखौ थिग खालामो। गाबोन मा जागोन, समफोर मा जागोन, इयुनाव मा जागोन बेखौ लाइमोनफ्रानो थिग खालामो। दा बेनिखायनो नैबे समाव जोंनि हारिनि बयनिख्रुइ इम्परटेन्ट गोनांसिन सेक्सनानो जाबाय लाइमोनफोर। गासैबो बाथ्राफोरखौ जोङो लाइमोनफोरजों सावरायनांगो। जेरैबायदि जोंहा न'खराव बिमा बिफाया बुङो कि गावनि गथ'जों गासैबो खोथाफोरखौ सावरायनांगो, गथ'जों खुला मेला जानांगो। गथ'फ्रा हौवासा जा हिन्जावसा जा बिमा बिफानो मोजां गाज्रि खोथाफोरखौ बुंना लानो हानाय मोनसे परिबेस थानांगो। अब्लासो माने बिनि जि मेन्टेल ग्रथ, मेलेमनि जि जौगानाय बियो राइट डाइरेक्सनाव जायो। जोङो लाइमोन बैसोआव जोंनि किउरिसिटिया, मिथिनो लुबैनाय जि गुन एबा जि गोहो बियो जोबोद बारा जायो लाइमोन बैसोआव। आरो बै समाव मिथिनो लुबैनाय समाव मिथिनो मोनोब्ला बाथ्रा खोथाफोरखौ मिथिनो लुबैनाय समाव गासैबो बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो हानायनि खाबु थायोब्ला अब्ला सासे लाइमोना प्रपारलि ग्रथ जायो, माने थिग थागै बियो देरो, बियो जौगायो। दा प्रपारलि ग्रथ जायाबा बियो माने उनाव मा जायो, बियो बिफाङा हासार मोनै सान्दुं मोनै बायदि बेबो जायो लाइमोना। दा नंखायनो दिनैनि समाव जों जि ग्रथ, ओंखाम जाहोनानै बेदर जाहोनानै जोङो लाइमोनफोरखौ जि फेदेरनाय फिजिकेल ग्रथनि जि बाथ्राखौ सानदों, बेजों लोगोसे जोंनो माखासे मेन्टेल ग्रथबो नांगो, मेलेमनि जौगानाय। दा मेलेमनि जौगानायखौ जोंनो सोर होगोन? जोंनि गामि ओनसोलफ्राव, जोंनि रायजो जानाय जायगाफ्राव जोंनि मेलेमा दानि थासारिजों गोरोबफानानै जौगानो हानाय खाबुफोरखौ जोंनो, सर्सफोरखौ जोंनो सोर होगोन? बियो बेसेबा गिदिर मोनसे चेलेन्ज नैबे समाव। बिनिखायनो चेलेन्ज कि जोंनि गथ'फ्रा न'आव बिमा बिफाजों सावरायो, बिदा फंबाय बिनानाव सावरायो, जोङो टिभि नायो, जोङो मबाइल नायो, जोङो बायदिसिना खोथा गावनि लेभेलाव सावरायो। नाथाय बे जों सावरायनाय खोथाफोरनि गेजेराव बेसेबां पारसेन्ट खोथाया जोंनि जिउ दानायजों लिंक दङ? आंनि जिउ दानायजों लिंक दोङो? नोंसोरो एसे साननानै नाय, गावबा गावनि 24 आवाराव 24 घन्टायाव आङो मा मावो, मा सानो, बेखौ जुदि सानना नायोबा एसे केलकुलेसन खालामनानै नाय। मानोना लाइफआ, जिउआ थांना थानायनि नंखागोनखा, जिउआ थांना थानायनि, नों थांना थानांगोन जेरैखि जाया। बेजों लोगोसे बेखौ जुदि मिनिंफुल खालामनांगोबा, ओंथि गोनां खालामनांगोबा, सामथिं माने लाइक वर्थ लिभिं, थांनानै थानायनि जुदि जग्य खालामनांगोबा, अब्ला नोङो गावनि जिबनखौ एसे केलकुलेसन खालामनांगोन। सक्रेटिसआ बुंदों, जायनि लाइफआ टेस्ट खालामाखै बे लाइफआ नट वर्थ लिभिं होनना बुंदों, थांना थानायनि जग्य नङा। लाइफआ जुदि, जिउआ जुदि माने वर्थ लिभिं, थांना थानायनि जग्य जानांगौबा इउ मास्ट टेस्ट इउर सेल्फ, नों गावखौनो टेस्ट खालामनांगोन। आं मावनाय बाथ्राफ्रा राइट नंगौना नङा, आं बुंनाय खोथाफ्रा राइट नंगौना नङा, आंनि मिनिट, सेकेन्ड, घन्टा, सान, उइक, मास, सप्ता, बोसोर आं प्रपारलि बाहायनो हादोंना हायाखै? जुदि नों हायाखैब्ला अब्ला नों फेल जागोन। आंनियाव दायो पार्टियाव फैबाय होननानै माखासे सेंग्राफोर फैयो। बिनि गेजेराव मोननैसो केरेक्टार, आङो गोदान केरेक्टार बर' सेंग्राफोरनियाव मोनदों। दा मोनसे जाबाय, मास मोनसे सिगाङाव सासे बर' सेंग्राया आंनियाव फैदों फुंनि 6 बाजियाव आंनि न'आव। बिराद हामफ्ला सिफ्ला फैदों बियो, माने फुंनि जास्ट आं सिखारदोंल', बिनि उनाव मोखां सुनानै गाहायाव फैबानो बियो फैदों। फैनानै बियो आंनो मोनसे लेखा होदों, सार होननानै। ओमफ्राय मा होनो, आंनि वाइफआ, आंनि बिसिया हस्पिटालाव दङ, किडनिया फेल जादों आरो बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै, आंनो सारा फैसा होनांगौ होननानै आंखौ बुंदों आरो। बेनिफ्राय आंबो सानबाय कि बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय, थौसन नों जिराय होननानै आं न'आव जिरायहोबाय। जिरायनानै ओरैनो नर्मेलि आङो मोनसे, आंनियावबो मोनसे माने हारिनि टेम्पारमेन्टआ बिराद बारा जाबाय नालाय
माने गावनि मानसिबा बारा लेफ्ट राइट नायनाय केरेक्टारा बारा गैया जे जि बुङो बेखौनो मानिना लायो आरो खिन्थु दा आङो एसे कारेक्सन खालामबाय थादों आरो कि आंनि बबेबा मोनसे गोरोन्थियानो जाहाथे सोरबा सासे गथ'खौ माने गाज्रि मावनो एनकारेज खालामा ओइखालि आङो बोरैबा सेराव जिरायनानै नायफ्लांबाय कि बिनि गासैबो पेपारखौ आं नायबाय मालानि मानि बियो बुंदो जे गावनि बिसिया हस्पिटालाव दङ खिन्थु बिनि जे आंनो पेपार होदों बियो 2016 मायथाइनिसो बिनि माने माबाया मा होनो एक्सरे पेपार MRI पेपार बे गासैबो पेपारफ्रा सासे आइजोनिनो जानो हागौ बिनिनो बिसि खोमा सेंग्रा गथ' आरो जायाबो जानो हायो खिन्थु सोरबा सासे आइजोनिनो बियो 2016 निसो पेपार ओमफ्राय आं नायबाय जे थिगानो दोङो बेमारफोरखौ आं नायबाय फरायनानै 2016 नि दा आं बेखौ बुंथ'वाखै साहा ता लोंहोखांनानै आं बेखौ बुंबाय आरो जे फंबाय नोंनि वाइफआ बबे हस्पिटालाव दङ बे बुंबाय गुवाहाटियाव दङ सार होननानै आच्छा आङो लिरबाय बबे हस्पिटालाव दङ बुंलाय होननानै गुवाहाटियावनो दङ सार होनबाय थाबाय आरो बियो ओमफ्राय बेसेसो नांगोन होननानै किडनिया मोननैबो गाज्रि जादों ना मोनसे जादों होननानै बे बुंबाय जे मोनसे जादों सार होननानै आच्छा किडनिखौ सोर होगोन नों होगोन नामा होननानै आं होआ होननानै बेखौ ट्रिटमेन्ट खालामगोन होनबाय आरो बियो आच्छा थिग आसे होनना किडनिनि बेमाराव बेसेबां फैसा थाङो नों मिथिना मिथिया होननानै बुंबाय आंनो 5000 नांगौ सार होननानै आं बुंबाय किडनिनि बेमारावथ' 5000आव जाया किडनि सोलायनांगौबा 2.5 लाख 5 लाख नांगोन आरो बेमाराव नोङो सोर हस्पिटाला नोंनो 5000आव होनो नागिरखो होननानै थिग आसे नोंनि वाइफआ बेबायदिबा थैगोनसो नों दसे जिराय आं सानै सेंग्रा गारि आरो 2 लाख थाखा नोंनो होनानै गुवाहाटियाव थिनहरगोन आं नोंखौ होननानै बे बुंबाय जे सार नाङा आंनो माबा नांगौ मा होनो बेखौ 5000ल' नांगौ होननानै 5000आवथ' नोंनि वाइफआ हामनाय नङाना होनबाय आङो उनाव साहा ता लोंहोनानै लेखाखौ होनानै बेखौ बुजायना हरदो होननानै आं जोंनि सेंग्राफोरखौ बुंनायसै बिसोरो बुजायना हरबाय गुबुन आरोबाव बेबायदिनो मोननै मोनथामसो केस मोनबावबाय आङो दा लकेल दाउ फिसिनायनि केस फैदों अमा फिसिनायनि केस फैदों बिसोरनो माने दिनैनो नांगौ आरो जे अमाया सार आदार गैया आंनिया 20ता अमा दोङो दिनैनि आदारखौ हर होननानै आं बुंबाय आं दिनैनि आदार हरगोन गाबोननि आदारखौ सोर होगोन नोंनो दा नंखायनो नोंनि अमा फार्मा जाहाथे गोलाव सम थांना थायो बिनि थाखाय नोंनो ट्रेनिं होनाय जागोन नोंनो लन होनाय जागोन आरो नोंनि अमा फार्मखौ आं मानसि थिनहरनानै भिजिट खालामगोन नायनो होगोन होननानै अब्ला बियो फासयो माने दिनैनो नांगौ 2000 हरो 1000 हरो जि हरो दिनैनो हर सार होननानै आरो सानैसो फैदों लकेल दाउ फिसिनाय दा आं नैबे खोथाखौ बुंनाया जाबाय मा जों प्रपारलि ग्र' जायाखै जोङो जेरै नांगौ एरै देरनो हायाखै जोङो दाबो बुजियाखै कि आंनि लाइफआ बबेथिं थांदों मा मावनो हागोन मा मावनो हाया बोरै थांना थागोन बे कुनु जिनिसा प्रपारलि जायाखै दा बेबायदिबा जोङो मोनसे नोरजिया माहारि मोनगोन जेखौ जों लुबैयाखै जेखौ बड'फाया लुबैयाखैमोन जेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा लुबैयाखैमोन कि मोनसे नोरजिया माहारि दिनैनि थाखायल' जों थांना थायोबा बोरै जागोन गाबोन जोंखौ सोर फोथांना लाखिगोन समफोर जोंनो सोर फोथांना लाखिगोन दा नंखायनो जोंनि गामि ओनसोलफ्रावबो जोङो दायो इनफरमेशन सेन्टारफोरखौ बानायनांगोन जोङो मोनसे समाव आङो एबसुनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि थानाय समाव जोङो एबसुनि टिमफोरजों जों रायज्लायदोंमोन कि गामि गामि जोंहा लाइब्रेरि बानायनांगौ लेखा फरायनायनि हुदाखौ बांहोनांगौ कचिं जानांगौ गामि गामि काउन्सिलिं जानांगौ बै खोथाफोरखौ रायज्लायदोंमोन खिन्थु जोंनियाव दायो मा काउन्सिलिं खालामनो हानाय गैया सोरबाफोर ड्राग्स जाग्रा जौ लोंग्रा बिसोरखौ नर्थ इस्टनि गुबुन गुबुन स्टेटफ्रावबो काउन्सिलिं खालामो जोंनियावबो अदालगुरियाव बहाबा दङ ड्राग्स जाग्राफोरखौ रिहेबिलिट खालामग्रा खिन्थु नर्मेलि माने नोंखौबो आंखौबो काउन्सिलिं खालामनांगौ खारन जोंनि जि डेभेलपमेन्ट जोंनि आइ आफाफ्रा गामियाव जोंखौ बुंदों न' डाउट मोजां मानसि जा होननानै खिन्थु आङो देरनानै आंहा मा चेलेन्ज फैगोन आङो लेखा फरायनो हागोन ना हाया दा मेक्सिमाम बर' गथ'फ्रा मेट्रिक पास ड्रप आउट हायार सेकेन्डारि पास ड्रप आउट हौवासा जा हिन्जावसा जा बारा फरायनो हायाखै बर'ल' नङा हारसाफोरबो दा आङो गोबांजोंनो इन्टारेक्ट खालामबाय सोंबाय मानो फरायनो हायाखै माने जायगायाव कलेज गैया बहाबा दङ फैसा गैया न'खरनिफ्राय सापर्ट गैया बिदि गोजा दा अब्ला जोंनि ससाइटिनि लेभेलानो दायो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि जाना दङ ससाइटिनि लेभेला मानोना 15 लाख मानसिनि गेजेराव जुदि माने BA MA पासआ जुदि 10,000ल'बा 5,000ल'बा 10,000 जाबायना जायाखै आंहा दाबो डाउट दङ हमना लाबाय आं 10,000 जाबाय 15 लाख मानसियाव 10,000खौ नोङो पार्सेन्टेज बर'नोबा 0.000 माबा मोनसे ओंखारहैगोन माने थारमाने जोंनियाव हाइस्ट फरायग्रायानो बे लेभेलाव दङ दासिम
बिनि थाखाय रावबो इन्डिभिजुवेला दाय नङा जोङो बिनि सिमाखौ बारनांगोन जोङो दा बिनि सिमाखौ बारनोबा मा जानांगोन जोंनि हारियाव मोनसे एजेन्डा फैनांगोन सेंग्राफोरा गाज्रि मोनाबा नैबे सिरिफ्रावबो जिरायफैनो हायो माने जास्ट मिटिंखौल' पार खालामनांगो दा बिनिखायनो नैबे समाव आङो बेखौनो खावलायगोन कि बयबो गावनि बाहायनाय समफोरखौ मावनाय खामानिफोरखौ एसे टेस्ट खालाम माने नायबिजिर बिनि थाखाय जोंनो मास्टार नाङा बिनि थाखाय जोंनो कुनु ट्रेनार नाङा आंनि सानसेनि रुटिनखौ आङो लिरना लाबानो जाबाय कि दिनै सानसेयाव आङो मा मा खोथा बुंखो सोरजों रायलायखो दिनै सानसेयाव आं मा मा खामानि मावखो दिनै सानसेयाव आं बहा बहा थांखो लेखा फरायबाय थानायल' नङा कलेज इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौल' होनाखै आं बेकारफोरखौबो होनदोंबा फरायनो गारनायफोरखौबो होनदों आंखौबो होनदों आङो माने अब्लानिया नों हिसाबखौ बरननो हागोन कि नों मोना नायबानो जाबाय आं दिनै मा मा मावखो मोना नों नुगोन कि आं आमाइजों रायलायदोंमोन आयंजों रायलायदोंमोन गामियाव थांदोंमोन ओंखाम जादोंमोन बेदर जादोंमोन दखानाव थांदोंमोन माबा मबाइल नायदोंमोन A to Z उनाव नों हिसाब खालामनानै बे आंनि जिउ दानायजों बे लिंक दङ ना गैया जुदि नोंनि जिउ दानायजों लिंक गैयाबा नैबे सानसेया नोंहा वेस्ट ओरैनो थांबाय नैबे सानसेया ओरैनो थांबाय दा ओंखायनो जोंनि समफोरा बेबायदिनो आद्रि जागासिनो दङ नोंनियाव आं बुजिबाय जे नोंनियाव फैसा गैया नोंनियाव माने रिसोर्सेस गैया नोंनियाव मोजां ड्रेस गैया नोंनियाव मोजां मबाइल गैया नोंनियाव मोजां गारि गैया नैबे गासैबो जिनिसनि इम्पर्टेन्सा माने नों जुदि लाइफनि माने जिबननि माने मिनिंखौ बुजिनो नागिरोबा बेफोरा कुनु इउज गैया बेफोरा दा नैखौ आंखौ गाननो होदो सोरबाया लाबोना होफैदो आं गानबाय थादों आं मिथिया आइ डन्ट नो माने बिनि इउजआ मा सोरबा घरि बायनानै होदो आं घरिखौ गानबाय थादों गानथारनांगोन घरिखौ आं नोंनो प्रेजेन्ट होबाय होननानै एकर्ड जानायखाय नोंनो होबाय नों गान आं गानबाय थादों खिन्थु घरि गैयाबाबो आं टाइमखौ मिथिगो नोंसोरनो खोन्थाखागोन आंनो जे मिटिंनि टाइम जाबायना सार होननानै दा नैबे जि जिनिसफोर दा बेखौ जोङो जेसे हायो बुजिनो नाजानांगौ दा उनाव जेला सासे इन्डिभिजुवेला गोख्रों जागोन अब्लानो हारिया गोख्रों जागोन दा ओंखायनो जोंहा दायो गामि गफा जेसेबां दङ मोनफ्रोमबो एरियायाव इनफरमेसन सेन्टार गायसननांगो आं बेखौनो हास्थायदों मोनफ्रोमबो VCDC सेन्टाराव इनफरमेसन सेन्टार गायसननांगो आरो बे इनफरमेसना जों जेसेबां इनफरमेसन मोनगोन जोङो एसेबां ग्र' जागोन जोङो दावगालांनो हागोन दानि जुगखौ डाटानि जुग होनदो डाटा माने जेसेबां नों डाटा ब्रेनाव सोनो हागोन एसेबां नों ग्र' जागोन नोंनियाव जेसेबां इनफरमेसन दङ नों एसेबां दावगालांनो हागोन खिन्थु नोंनियाव जुदि कुनु इनफरमेसन खौरां मेसेजआनो गैयाबा नोंनियाव कुनु चेलेन्जआनो फैनाय नङा ओंखायनो जोंहा लाइफआ जेबो चेलेन्ज गैया टाउन सहरनि गथ'फ्रा बिराद चेलेन्जिं मानोना बिसोर मावाबानो मोनजाया मावाबानो ओंखाम बोथिसे जानांगौबा 300 थाखानि गाहायाव मोना बिसोरो 300 थाखा नांगोन बिसोरनो एकदम फुटपाथाव जाथारोबाबो 150 थाखा नांगोन खिन्थु जोंहाथ' जेबोआनो गैया आं जुदि दिनै बुङोबा जेबो मावा उन्दुबाय थागोन आंनो ओंखाम होग्रा मानसि दोङो आइयासो रायबाय आमाइनि न'आव थांना जाहैबाय लोगोनियाव जाहैबाय आयंनियाव जाहैबाय बिदि होननानै मास मोनसे खाथायनो हायो जोङो कुनु चेलेन्जआनो गैया जोंहा गस्ला जिबाय आफाया होआखै आदानियाव बिगोन आदाया बियाखै होआखै सोरनियावबा बिगोन चेलेन्ज गैया लाइफआव ओंखायनो जोंनियाव मा ड्रिम गैया बम्बेयाव जोनोम जानाय गथ'आ उन्दैयानो बुंगोन कि आं डक्टर जागोन होननानै जोंनियाव जुदि सोङोबा दा गोबाङानो बुंनो हानाय नङा आं मा जागोन बिनि दाया नोंबो नङा जोंनि थासारियानो बेबायदि जाबाय थादों दा बै थासारिनिफ्राय जों जेब्लासिम ओंखारनो हानाय नङा अब्लासिम जोङो मुलुगाव मास्टार रेस जानो हानाय नङा जोङो मा मोनसे गोरों गोजौगानाय हारि गेदेमा हारि जानो हानाय नङा दा बैनिफ्राय जोंनि मेलेमखौ खुला खालामनांगोन जों नायनो हानांगोन इच एन्ड एभ्रि इन्डिभिजुवेल थाखो 8निफ्राय थाखो 12सिम फरायनाय गथ'फ्रा दुनियाखानाव मा जादों मिथिनाय जानांगोन अब्लासो बिनियाव चेलेन्ज फैगोन आं डाक्टार जागोन आं इन्जिनियार जागोन आं बिजनेसमेन जागोन आं मायाव नङाबा जोंनियाव जेबोआनो गैया सब डिपेन्डेन्ट जों मालायखौ होसोगासिनो दङ आंनि जिउआ मा जागोन नों बुंनांगोन आंनो होननानै आरे नोंनि जिउआ नोंनिसो आं बोरै बुंनो नङा होमबा दा आं पलिटिक्सआव फैदोंखाय आं सरकार सालायनो नागिरदोंखाय आं माबा मोनसे खामानि मावनो नागिरखाय राजुआ आंनियाव जेनेबा बे कुइसना फैबाय आं एन्सारखौ होबाय आदारवाइज नर्मेल पजिसनाव नोंनि जिउआ नोंनि आंनि जिउआ आंनि नोंनि गेरेन्टिखौ आं बोरै लानो आंनि गेरेन्टिखौ नों बोरै लानो दा नैबे सिटुएसननिफ्राय जों जुदि ओंखारनांगौबा अब्ला जोङो मेक्सिमाम इनफरमेसनखौ जों लानांगोन कि दुनियाखाना मा जानानै दङ हारि हिसाबै जोङो मास्टार रेस होनदों गुन गोनां मोनसे हारि जानो नागिरदों क्वालिटि ससाइटि क्वालिटि जानांगौबा जों भिजनारि जानांगोन दिनैनो जोङो सेट खालामनांगोन भिजनखौ फैगौ 10 बोसोराव जों मा मावगोन दासिम बेयो जायाखै जोंनि हारियाव
जोङो आन्दलन खालामबाय सोमावसारबाय हारि दानायनि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय गासैखौबो मावबोजोब्बाय खिन्थु एभ्रिथिं सास्टेन जागोन जेब्ला जोंनि क्वालिटि ससाइटिखौ जों मोननो हागोन साफ्रोमबो गथ'आ क्वालिटि गोनां जागोन सासे गथ'आ कनस्टिटिउसननिबो बाथ्रा मिथिगोन माने ल'निबो बाथ्रा मिथिगोन मेडिकेल साइन्सनिबो बाथ्रा मिथिगोन एस्ट्र'न'मीनिबो बाथ्रा मिथिगोन ससियेल हिस्ट्रि गासैखौबो मिथिगोन अब्लासो जोंनि ससाइटिया क्वालिटि ससाइटि जानो हागोन जुदि नोंनियाव सोङोबा बिए फरायबाय थादों बर' हारिनि बागै नोङो 10 लाइन बुं 10 लाइन जुदि नों मोजां बुंनो हायाबा बर'नि हिस्ट्रिनि बागै नों 10 लाइन बुंनो हायाबा वर्ल्डआव मा सोलिगासिनो दायो कर'ना भाइरासनि उनाव वर्ल्डनि रांखान्थिया बबेथिं थांगासिनो दङ 10ता बुंनो हायाबा अब्ला जोङो मालाबाबो जों मा हारिखौ जौगाहोनो हानाय नङा ओंखायनो जों मोनसे भिजन सेट खालामनांगोन आरो ससाइटिया आर्गुमेन्टेटिभ ससाइटि जानांगोन जुक्तिबादि समाज मालायफ्रा जुक्ति जाबा मा जायो कारेक्सन जायो जोंनियाव जुक्ति गैया नों बुंबाय अके नों बुंबाय अके नों बुंबाय अके आरो जों बिराद गियो गाज्रि मोनगोन नामा बि बुंनानै थांबाय ओरै खालामबा गाज्रि मोनगोन नामा एकदम रं जिनिसखौबो गाज्रि मोनजानो गिनानैनो जोङो मावा ओंखायनो गुबुन हारिनि गुबुन जौगानाय हारिनि मानसिफ्रा जोंखौ बेबायदिनो एक्सप्लइट खालामो खनसे जुदि बियो खोथा होबायबा बर' भाइया बे आरो सोलायला मोजां गाज्रि जेरावबो बे मिसिबनानै थांबाय थागोन जोंनि बे केरेक्टारखौ मिथिगो दा जोङो ओंखायनो आर्गुमेन्टेटिभ ससाइटि जानांगोन जुक्तिबादि समाज मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि होनगोन जोङो दा दिनै बिटिआर गोरोबथा जाबाय जोङो बे बिटिआर गोरोबथाखौ जोंनि राजखान्थिनि नेताफ्रा बुंबाय थादों मोजां गाज्रि जोंनि ससाइटिनि मानसिफ्रा जायफोर सेंग्राफोर लाइमोनफोर फेसबुक गेलेग्रा माबा खालामग्रा बिसोरल' टुइट खालामबाय थादों गोबाङानो सिरि जाना दङ इन्टेलेक्सुयेलफ्रा मोजांबा मोजां होन गाज्रिबा गाज्रि होन अके दा नैबे जिनिसफोरखौ जोंनियाव मा ससाइटियाव दाबो जों मोनसे आर्गुमेन्टेटिभ ससाइटि बानायनो हायाखै आरो जाय ससाइटिया जुक्तिबादि ससाइटि नङा बे ससाइटिया मालायजों दैथिं जानायनि बिराद चान्स थायो ओंखायनो जोंनि लिडारफ्रा टप मोस्ट लिडारफ्रानो बुंदों जे प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय प्रमद बर'आ जाथिखौ थगायबाय बै मानसिफ्रा खारन हि हिमसेल्फ बे गावनो गाव मिथिया कि गाव मा बुंदों आरो मा मावदों लिंक गैया बेयो गावनो गाव दायो बुंबाय दाख्लैयो मुंखौ सोलायनो हाया बिटिआरडिखौ बिटिआर खालामनो हाया होननानै बिसोर गोरों मानसिफोरा बुंदों रोङैया बुङाखै भारतनि संबिधाननि जि मोनसे 6 शिडिउल दङ बिनि पेरा 14आव लिरनाय दङ कि गभर्नरा एरियाखौबो अल्टार खालामनो हायो सोलाय सोल' खालामनो हायो मुंखौबो सोलायनो हायो दा बिसोर बुंखि हाया होननानै गाबोन बिसोर हाइकर्ट खालामगोन होनदों सुप्रिम कर्ट जेनगोन बिसोरो दाख्लैबावै बिटिसि सरकारा माने गावसोरनि जि बिपिएफ दोलोनि सरकारखौ आरोबाव एक्सटेन्ड खालामनांगौ होननानै केस होबाय हाइकर्टआव जेनबाय बिसोरो पृथ्वी नारायणआ केस होबाय कि बे खामानिखौ मावाखै मावनांगौ होननानै बिनि केसखौबो हाइकर्टआ माने बोखारना गारहरबाय माने गैया होननानै बुंबाय बेखौ केसखौ बे केसानो जाया दा नैबे जिनिसा मानो जादों कि जोंनि लिडारफ्रा खोब इमसनजों खारगासिनो दङ नट आर्गुमेन्ट जोङो आबेगजों खारगासिनो दङ बिबेकजों खाराखै ओंखायनो जोंनियाव बे जिनिसफ्रा फैदों दा जोंनि हारिखौ सोर बोखांगोन सोरबा हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ XYZ हारिखौ हारसिंनो बोखांनो हाया येस सासे लिडारा मोनसे ड्रिम होनो हायो मोनसे भिजन होनो हायो जेरै महात्मा गान्धीया बुंदोंमोन जोंनो नन भाइलेन्ट ससाइटि नांगौ इन्डियाया नन भाइलेन्ट जानांगौ इन्डिपेन्डेन्ट जानांगौ उदांस्रि जानांगौ आरो एखे समावनो जोङो मा जानांगौ नन भाइलेन्ट जानांगौ अहिंसानि ससाइटि जानांगौ जोंनो महात्मा गान्धीया मोनसे भिजन आरो ड्रिम होदों बेखौनो लानानै दिनै जोङो मुलुगनि मानसिफ्रा बोरै सान्ति लाबोनांगौ बिनि खामानि मावगासिनो दङ बड'फाया जोंनो मोनसे ड्रिम होदों कि हारिखौ मास्टार रेस खालामनांगौबा जों बिराद गोजौआव सहैनांगोन बे गोजौआव सहैनो थाखाय दालाय दासाफोरखौ जोङो मोजाङै लाखिलांनांगोन आरो बे दालाय दासायानो जाबाय जोङो दाख्लै डाइरेक्टरेट मोनबाय बर' बिजोंनि दायो जोङो इउनिभार्सिटि मोनगोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जोङो मेडिकेल कलेज मोनगोन इन्जिनियारिं कलेज मोनगोन जोङो अफिस आदालतफोरखौ मोजां मोनगोन लासै जों बेफोर दालाय गोजा गाखोलांगासिनो दङ हारिया थांनानै टप मस्टआव सहैगोन अब्लानो जोङो जागोन मा मास्टार रेस बयखौबो जोङो बैयाव गसंनानै बयनिख्रुइ गोजौसिन बिफां जागोन बियो बे गोजौसिन बिफाङाव गाखोनाय लोगो लोगो नों सारा कख्लाबारिखौ नुहुरजोबगोन बैथिंजाय फार्म दङ बैथिंजाय मानास हाग्रा दङ बैथिंजाय माने उमुक दङ स्कुल दङ गासै नुहुरजोबगोन अब्ला नों गोजौनिफ्राय नायहरना बुंनो हागोन मानास हाग्राया रानजोब्बाय ओइथिं एसे दै लुनांगोन ओइ मेडिकेला बायनानै दङ बेयाव माने थिग खालामनांगोन ओइ गामिया ओरै जाना दङ गोजौनिफ्राय नुहुरगोन दा जों गोजौआव थांनो हायाखै जों गाहायनिफ्राय जेबो नुहुराखै जों आन्दायना दङ ओंखायनो जों मिथिया कि आंनि नसुं सेराव मा जाबाय थादों बैखिनियाव मा जाबाय थादों जों मिथिया दा बै जे गोजौआव गाखोनांगौ
बिखौ आङो बिफां गायनानै बयबो मिथिखादों बिफां गायनानै गोजौ दालाय बानायना गाखोलांनाय टावार गायनायखौ बुङाखै आं नलेज गियान जोंनो गियानानो होगोन कि जोङो माबे लेभेलाव थांनांगो बेखौ जोंनो नलेजआनो होगोन आरो बे नलेजखौ मोननोबा गियानखौ मोननोबा सोरबायाथ' गोजौ सोलोंथाइ लानो हानांगोन जोङो दा सन्तुष्ट लादों आं नैबे कलेजावनो फरायनानै आङो BA पास खालामबाय अके गुवाहाटीयावनो फरायनानै आं MA पास खालामबाय PhD अके आंनि गियानानो सबसे बेस्ट बर' आंनो हाइस्ट अके बर'नि लेभेलाव नों हाइस्ट सोरबा सानबाय आं दिल्ली इउनिभारसिटियाव फरायना फैदों आंनियानो बेस्ट आंनो हाइस्ट किन्तु इन्डियानि भारतनि कुनु मोनसे इउनिभारसिटिया मुलुगनि 100टा इउनिभारसिटिनि सारियाव गैया भारतनि कुनु मोनसे इउनिभारसिटिया जोंनि खाथियाव फिसा कान्ट्रि दङ आं थांफेराखै ताइवान होननाय आं बिराद फरायो ताइवाननि आबाद मावनायफोरखौ आं बिराद स्टाडि खालामो बिराद मोजां मोजां आबाद मावो ताइवाननि इउनिभारसिटिया 100टा वर्ल्डनि 100टायाव बिसोर जायगा मोन्दों जोंनि खाथियाव मालयेशिया बारा गोजाम हादोर नङा बे मालयेशियानि इउनिभारसिटिया टप 10आव मोन्दों सिंगापुर जोंनि मानसिफ्रा बेवहाय बाजार खालामनो थाङो दायो BPFनि ठिकादारफ्रा बिजनेसमेनफ्रा बेयाव बाजार खालामला आं थांफेराखै बे सिंगापुरनि इउनिभारसिटिया वर्ल्डनि 100 इउनिभारसिटिनि गेजेराव जायगा मोन्दों आरो बाखि एसियायाव हंकंनि मोन्दों चाइनानि मोन्दों जापाननि मोन्दों बिसोरथ' जौगाखादों दा बेफोरो बिराद फिसा फिसा हादोर माने सिंगापुराव 55 लाखल' मानसि दङ जोंनियाव 35 लाख दङ बिसोरनो मुलुगाव जायगा मोन्दों दा जाय मानसिया सोरबा अक्सफर्डआव फरायनो मोन्दों केम्ब्रिजआव वर्ल्डनि टप इउनिभारसिटिफ्राव फरायनो मोन्दों बिसिनि नलेजफ्रा एसेबाबो जौगानाय जागोन दा बेबायदि जोंनियाव मानसि दङना गैया साफा सानै जुदि सोरबा वर्ल्डनि टप इउनिभारसिटियाव फरायना फैनाय बर' फरायसा बर' लाइमोनफोर बर' मानसिफोर दङबा बैसोरनि गियाना बर' हारि जौगानायाव बाहायजादोंना जायाखै बिसोरना अफिसार जानानै दङ ना बहाबा बिजनेस मावनानै दङ मायाव दङ आरो हायाखैबा जोङो मुलुगनि जौगानायखौ जोंनियाव बोरै लाबोगोन जों थांनो हायाखैबा जों लाबोनांगोन जों बोरै लाबोगोन गियाना खुनु सिमा गैया गियाना जाबाय ग्लबेलाइज दिनै आमेरिकाया मा सान्दों 10 दिन उनावबाबो जोंनियाव सफैगोन दिनै चाइनाया मा सान्दों 20 दिन 1 बोसोर 2 बोसोर उनावबाबो जोंनियाव सफैगोन नलेजआ गियाना खुनु सिमा गैया नाथाय बैखौ लायग्रा मानसि थानांगोन जोंनियाव लायग्रायानो गैयाबा गियानखौ जों बोरै जौगागोन जापानाव मोनसे इनस्टिट्यूट दङ दा बियो बै इनस्टिट्यूटआ बै फसंथानानो मात्सुशिता इनस्टिट्यूट अफ गभर्नमेन्ट एन्ड मेनेजमेन्ट होननाय बेनो जापानखौ थांनाय हिर'शिमा नागासाकियाव बमा गारनायनि उनाव दिनैनि जापानिस माहारिखौ बानायदोंबा बे फसंथानानो बानायदों बेवहाय बिसोरो मा खालामो मेटेरियेल एन्ड स्पिरिचुवेल मेटेरियेल माने नैफोर बुस्थुफ्रा मुवा बुस्थुफ्रा स्पिरिचुवेल माने आध्यात्मिकता आं गाज्रि खामानि मावा गाज्रि खोथा बुङा आं मानसि बुथारा आं हिंसा खालामा मालायनिफ्राय सिखाव खावा आङो जेबो माबाया खस्थ' खालामना जागोन बे नैबे इनस्टिट्यूटनि मानसिफ्रा बेखौ खालामो आरो बिसोरो बुद्धिस्ट गोजा आरो गुबुन फारसेथिं बिसोरो मा मेटेरियेल जापाना वर्ल्डनि हाइस्ट मेटेरियेल बर'नो जों माइकनिफ्राय लानानै गारिसिम जापानिसफ्रा बर'नो जों मा बर'नो बर'फ्रा जोंनि जायगानि मानसिफ्रा जों मेटेरियेलाव गैया स्पिरिचुवेलाव गैया जोंबो थिग खालामनांगोन दुनियाव जुदि आलासि सासे फैयोबा जों आर'नाइ होयो नङा होमबा गुबुनफ्राबो होयो गामसा होयो माइबा होयो आदिबासिफ्राबो होयो आरो बिनिख्रुइ जों आरो मा होबावगोन नैबे बर'नि जिनिस होननानै बड'फानि मुसुखा मोनसे होनो हागोन जोङो हमना लाबाय बेखौथ' बयबो लानाय नङाबो जानानै बा लागोनबो जानानै आंनि अफार बियो बे मा होगोन जोङो बर' हारिनि देखायनो हानाय जोंहा खेराइ दोङो होन्दों बागुरुम्बा दोङो होन्दों उमुक जोंनियावथ' रावनियावबो केटलगबो गैया सोरनिबा न'आव बाहेरनि आलासि फैयोबा ड्रयिं रुमाव टि टेबोलाव मोनसे फट' जों एटलिस्ट लेखा मोनसे बानायनो हायाखै ओरैनो जिरायनाय समाव बियो जाहाथे खेराइ बागुरुम्बाफोरखौ नायनो हायो बेफोरखौबो जों बानायनो हायाखै दाबो 17 बोसोर सरकार खुंबाय जोंनि कुनु जिनिसखौनो बानायनो हायाखै जाथि दानायजों पलिटिक्सआ जेबो लिंकआनो जायाखै दाबो साफा लिडारफ्रा गावनि इन्डिभिजुवेलनि थाखायसो खामानिखौ मावबाय थादों दा दुखुनांथावा बेसो जादों दा नंखायनो दिनै जोंनियाव मा जादों जोंबो साननांगोन जोङो गोबां समाव गोजोननाय लायो जों जुजियै धंस जाबाय इजराइल होननाय हादोरा 300 बोसोरनि उनाव गावसोरनि हादोरखौ बिसोरो सेनानै लाफिनदों गावसोरनि खालामनानै लाफिनदों 300 बोसोर जोङो 1952 थुनलाइ आफाद जोनोम जानायखौ नायोबा 60 बोसोरसो जों सोमावसारबाय आरो बे 60 बोसोराव 70 बोसोरसो सोमावसारबाय बे 70 बोसोराव खिन्थु जोंहा ओरैनो थाङाखै
जौगागासिनो दङ जोङो जौगागासिनो दङ बर' रावा 80 सिडुलाव हाबबाय बर' रावा सिगां स्कुलाव फरायोमोन बियो एमइआव फैबाय हाई स्कुलाव फैबाय हायार सेकेन्डारियाव फैबाय कलेजाव फैबाय इउनिभार्सिटियाव फैबाय जौगागासिनो दङ रावल' नङा गुबुन बिथिङाव जों जौगालांगासिनो दङ जोंहाबो 70 बोसोर लाबाय दा जों दानो टारगेटखौ बानायनांसिगोन जोङो बेसेबां गोलाव आरो खालामबावनो आरो 100 बोसोर लानो ना 50 बोसोर लानो मोनसे बाटारफ्लाइ दोङो माने इउरपआव बे बाटारफ्लाइआ मोनथाम जोलै नांगो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनो थाखाय बिसोरा मोनथाम आथाल जोबलाङो माने मासेया बिरै थांनानै थैयो मोनसे जायगायाव बिदै दैनानै आरो बिनिफ्राय फिसा जानानै आरो बे बिरै थाङो आरो मोनसे जायगायाव थैयो आरो मोनसे जोलैया थांना बिरनानै बै जायगायाव सहैयो आसरित नङा होमबा खोन्थालायाखै बिदैनोथ' बोरै खोन्थानो बिलाय बिदैनिफ्राय ओंखारनाय माने बाटारफ्लाइआ सिखिरिया मिथिगो कि बे बबेथिं बिरलांनांगो दा जोंनि हारियावबो जोङो दिनै मोनसेनिफ्राय मोनसे जेनेरेशना बिबान लाबोदों दा दिनै जोंनि लिडारफ्रा आन्दायनाय बायदि नोरै मावनांगौ नैबे जायाखै खांख्राइफोर बोबथालायनाय बायदि खिन्थु गावनियाव कुइसन दैखाङाखै नों मा मावखो स्ल'गानखौ नों सासे लिडार हिसाबै हयथ' बारा होदों आं हयथ' सिगाङाव थानानै होख्रावनायखाय आंखौ माइकआव सिगां नुदों खिन्थु आंनि उनथिं थानानै होख्रावग्राफ्राबोथ' खम होख्रावाखै नङा होमबा दा दिनै जोंनि लिडारफ्रा आन्दायदों आंसो होख्रावदोंमोन आंसो लिड खालामदोंमोन आं मानो दिनै मोनजाया आं मानो एमएलए जाया आं मानो एमपि जाया दा आंखौबो बुंदों कि नोङो मानो सोरबा क्रिटिसाइज खालामगासिनो दङ चिफ जानो लुबैनानै उमुक जानो लुबैनानै बेफोरखौ खालामदों आंथ' पलिटिक्सआव फैयाखौनो होनबाय थादोंमोन जेला बेलेन्स सिटखौ बरननानै नायबाय 17 इयार्सनि जोबोद दुखुनांथाव जाबाय कि जोंनि स्कुल कलेजा थिग जायाखिसै स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखिसै जोंनि गामि गफा जि जेंनाफोर जोबनांगौ लाइमोनफोरनि ससाइटिनि जेबोनो जोबाखिसै दा बिखौ आं इन्डिभिजुवेल हिसाबै मावनो हानाय नङा दिनै राजखान्थियाव फैनानै गाबोन जुदि बिटिआरखौ जों सालायोबा 5 बोसोर नैबे ड्रिमफोरखौ जोङो रियेलिटियाव लाबोनो नाजानो हागोन ओंखायनो आङो बै लिडारफोरनि बायदि 20 बोसोर 25 बोसोर मावनो होननानै आं सानखायाखैनोखा 5 बोसोराव जुदि सोलायनाय लाबोनो हायोबा देट्स अल बेनि उनाव आंनि लाइफआ आंबो फरायनो लुबैयो आंहाबो फरायनाया आद्रा जानानै थाबाय आंहाबो मोनसे जिबन दङ मालायनि बायदि आंबो नायनो लुबैयो आंथ' नेक्स्ट जोनोम जानाय नंला ओंखायनो आंबो नायनो लुबैयो कि अख्राङावथ' आं बिरनो सानाखै बाट हिउमेन बिइं हिसाबै मानसि हिसाबै माखौ जोङो सोलोंनांगौ बेखौथ' आंहाबो सोलोंनो लुबैनाय दङ खिन्थु नैबे जायगायावनो आङो 20 बोसोर माने गिदिंबाय गारिजों एकदम माने मोसौआ माइ मारान होनाय बायदि माइ नानाय बायदि नाबाय थाबाय बे एरियायाव दा जोंनियाबोथ' नलेजआ एखमबा लिमिटेड जागोन दा नैबे जिनिसफोरखौ लानानै जोङो साननांगौ जोंनि हारियाव ओंखायनो दिनैनि समाव जेरैबायदि इजराइलफ्रा 300 बोसोर सोमावसारना बिसिनि हादोरखौबो लाफिनबाय आरो दिनै वर्ल्डआव टेक्न'लजियाव बिसोरबो बिराद दावगागासिनो दङ एग्रिकालसाराव बिसोर बिराद मोजां इजराइला आरो लोगोसे टेक्न'लजि बिसोरनि जि सिलाय लाग्राखौ मालाया हायार लाङो सिकिउरिटि गार्ड बै पिएम प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार प्रेसिडेन्ट अफ माने सोरबा कान्ट्रिनि बिखौ माने सिकिउरिटि गार्ड बानायनो इजराइलनिफ्राय मानसि हायार लाङो दिनै बेसेबां दावगाबाय बिसोरनि सायाव गुबुन हादोरानो फोथायो गुबुन हादोरनि मानसिया बिसोरनि सेंग्राफोरखौ गार्ड लायो थारमाने नायदो गुबुन हादोरनि मानसिखौ जोङो बिनोनो दायित्व होनानै राष्ट्रपतिखौ नेनो हगारना होदों इजराइला बेसेबां फेइथफुल बेसेबां बिश्वासि आरो बेजोंनो बिसोरो दुनियानि मार्केटखौ सालायगासिनो दङ जों खिन्थु न'वेर इन दा चीन जोंनि इण्डियानि टप इउनिभारसिटिफ्रानो गैयाबा जोंलाय बहा थानो दा नंखायनो गाबोन जि बड'फानि नामाव इउनिभारसिटि जागोन बरमा मसलपुराव बे इउनिभारसिटिखौ जोङो जुदि इण्डियानि बेस्ट इउनिभारसिटि बानायनो हायोबा वर्ल्डनि बेस्ट इउनिभारसिटि बानायनो हायोबा फैगौ 10 बोसोराव जोंखौबो मुलुगनि मानसिया मिथिगोन बेखौसो साननांगौ दा जोङो एकर्ड इमप्लिमेन्ट जानाङा माबा जानाङा एनआइटि जागोन जोंनियाव मालायनियाव एनआइटिया जाजोब्बाय जोंनियाव जि एनआइटि जागोन दायो गोदान जागोन जिहेतु जोङो भारत सरकारखौ बुंनानै नांगौबा फैसाखौ 10 थाखा बारा बिना लाबोनानै जों बुंनांगोन जोंनि एनआइटिनि इनफ्रास्ट्राक्चारा वर्ल्डनि बेस्ट एनआइटिनि इनफ्रास्ट्राक्चार जानांगोन बाखिखिनिखौ जों बानायगोन आरो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो डिसिसन लानांगोन दायो आं क्लास 10 आव फरायगासिनो दङ बोसोरथामनि उनाव एनआइटिया लुनाय जागोन अदालगुरियाव बा बहाबा बे एनआइटियाव आंनो फार्स्ट बेच हिसाबै फरायगोन आरो आङो टप खालामगोन आङो दा जोंनियाव मोनसे चेलेन्जआ फैनांगोन जोंनियाव चेलेन्जआनो गैयाबा मेडिकेल कलेज गंनै जागोन दिनै नङा बोसोरथाम उनाव जागोन बोसोरब्रै उनाव लुनायाव टाइम लागोन बे मेडिकेल कलेज जानाय लोगो आं फार्स्ट एडमिसन लागोन आं बाय'लजियाव रिसार्च खालामगोन आं माइक्र'बाय'लजियाव रिसार्च खालामगोन आं माने उमुकखौ इनभेन्ट खालामगोन दिनैनिफ्रायनो ड्रिमखौ बानायनांगोन
कि आङो वर्ल्डनि नैबे बेरामखौ आङो स्टाडि खालामगोन, केन्सारा मानो हामा, कर'नाया मा भाइरास बेलाय आं स्टाडि खालामगोन सासे आङो माने बर' मानसि हिसाबै। नैबे चेलेन्जखौ जों लाबोनांगोन। दा बे जिनिसफ्रा जुदि जोंनियाव गैयाबा जोंनि हारिया जौगालांनाय नङा। दा नंखायनो दिनै राजखान्थि खालामनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनाखै। मानोना थांनाय 15 बोसोराव बेफोर खोथाखौनो सानबाय थादोंमोन आङो कि माबा मोनसे मावनांगोन, माबा मोनसे मावनांगोन, माबा मोनसे मावनांगोन। आंबो गिदों दा राजखान्थियाव फैनानै आन्दायगोनसो नामा, बयबो सार होननानै गाबोनो दाउ बेदर होलाय, अमा बेदर होलाय होनसै, नङा होमबा? बयबो माने गोजौआव थुखुनसै। दा आन्दायबा खिन्थु सेस जागोन हारिया। ओंखायनो आं आन्दायनो लुबैयाखै। ओंखायनो एसे गावखौनो साइड खालामना लाखिनो नाजाबाय थादों आङो राजखान्थियाव फैदोंब्लाबो। दा जियानो जा, जोंनि इयुना बे लाइमोनफोरनि सायावनो। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै, बोथोराबो गरम। बयबो जिखिना कलेज इउनिभारसिटियाव फरायना दङ एकदम गोसो होना फराय। जोंनियाव माबा गैया बेखौ दा सान। गैयैखौ नों साननानै फरायनो गारोबा नोंनि जिन्दगियानो गैया जागोन। मोनसे समाव आंबो सानदोंमोन, आइ आफाया जेबो होनो हाया, फरायनोनो हाला, फरायनायाव बिराद दुरबल जालांबाय, मा खालामनो, गारनो सिनेमा मा फरायबावनो आरो होननानै। खिन्थु एसे फरायना लानायखाय दिनै एसे थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ गावनो बरनना लानो हादों। खिन्थु बै समाव जुदि गारनाय मोनबा प्रब्लेमजों हाला जेनबाय आं जेंनाजों होननानै जानाय नङामोन। ओंखायनो दिनै बयबो रन्जित शेखर मुसाहारिया शिलंआव फरायनायाव हाजिरा मावना फरायदोंनो। उपेन बर' जाय माने गभर्नर जादोंमोन, उपेन बर'आ बिथाङा IFS जाना रिटायार जानानै बेसेबा गोबाव जाफैबाय, बहुद मुलुगाव गिदिंना फैबाय बिथाङा राष्ट्रदूत जानानै। बिथाङा टिउसन खालामनानै फरायदोंमोन। गासैबो बिदिनो फरायनाय गोजा। ओंखायनो जों दा साननाङा। आरो फरेनाव मा जायो, बिसोरो क्लास 9निफ्रायनो बिमा बिफाया हगारो गथ'फोरखौ, मावनानै जाहैथां, फरायनोबा फरायथां। गोबां गथ'फोर बेयाव फैयो। आङो थांनाय बोसोराव सासे ट्रिटमेन्ट खालामनो बेराम जानाय मानसिखौ लांदोंमोन न'खरनिनो चेन्नाइआव। सानसेखालि देवबार सानडे माने जोङो मा खालामबाय, बे बेराम जानाय गथ'खौनो आं एसे थिग खालामनो होननानै मेलेमखौ पन्डिचेरियाव थांबाय। आंबो थांफेराखै, नायबाय बारा गोलाव लङा लामाया। थांनानै पन्डिचेरियाव बेवहाय मोनसे आर'भेलि होननाय मोनसे जायगा दङ। आर'भेलि होननाय जायगाया ओरैबायदि जायगा, 4 किल'मिटार स्कुवेर किल'मिटारनि मोनसे जायगा। बेवहाय मुलुगनि 52 हादोरनि मानसिफोर थायो, जुदा जुदा 52 हादोरनि मानसिफ्रा इन्डियानि आर'भेलि होननाय जायगायाव थायो। आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि थायो बिसोरो, रावबो रावखौबो डाउन खालामनो मोना। माने गावबा गावनि धोरोम सिबियो, गावबा गावनि भाषा दङ बेवहाय, माने सोरबा फ्रेन्स, सोरबा डाच, जि दोङो गावनि भाषा रायो। आरो बेवहाय मोजां माने मा, गावसोरो रायलायग्रा चार्च दङ, गिर्जा दङ, मन्दिर दङ, जि दङ गासिबो दङ आरो बेवहाय। उनाव आङो मालाबा लेखा फरायना मोन्दोंमोन, उनाव गोसोखांबाय आङो, बेवहाय एसे टाइम मोननायावनो बे आर'भेलिखौ नायहैनोसै होननानै नायनो थांबाय। गिदिंबाय जोङो, गिदिं बिराद बिबारफोर दङ, मुलुगनि जेसेबां बिबार दङ भेराइटिस बेयाव गायना दोनजोबदो आरो। गुबुन गुबुन मुंनि बिबार, गुबुन गुबुन मुंनि बिफां, गुबुन गुबुन मुंनि मुलै बिफां, लेखा दखान दङ गुबुन गुबुन हादोरनि, गावबा गावनि बाजार बायदि नङा, माने बिराद गिदिर एरिया नालाय रावखौबो रावबो नुलायलाया। हाग्रा सिङाव माने थाङै गिदिं नायनांगो। नायनानै फैबाय, बेलासे 3टा बाजियाव बै जायगानिफ्राय ओंखारदो जोङो, ओंखाम उखैनानै सानैबो। अब्ला जोङो मोनसे बेटारि रिक्सायाव गाखोबाय। बे सिङाव गारि लांनो मोना, जेबो लांनो मोना। उनाव थाबाय फैना मेंनानै बेटारि रिक्सायाव गाखोबा बेवहाय सासे सेंग्रा गाखोफादों आरो, सेंग्रा फिसा, गस्लाया जिजोबनाय गासैबो, ओमफ्राय हाफपेन्ट गानदो, हाफपेन्टआबो जिनाय फारसेथिं। उनाव आं सोंबाय कि नों बबेनि होननानै, बियो बुंबाय आं जार्माननि। बेसे गोबाव जाखो? बे बुंबाय आङो बेयाव 25 days जाबाय होननानै। मा खालामदों? आं ओरैनो फैदों, इन्डियानि मानसिफोरखौ नायनो फैदों होननानै। बबेयाव थायो? बेयावनो थायो बियो। ओमफ्राय आं सोंबाय कि नों बेसे फरायनाय होननानै। बियो बुंबाय मेट्रिक पास खालामनानै, क्लास 10 पास खालामनानै बोसोरसे आं जब मावदों, साख्रि मावदों थारमाने। आरो बिखौ फरायना लानानै आरो 10+2 खालामदों बियो, हायार सेकेन्डारि पास खालामदों। आरो हायार सेकेन्डारि पास खालामनानै 1.5 बोसोर साख्रि मावदों बियो, जार्मानाव साख्रि मावना फैसाखौ लानानै इन्डियाआव फैदों बियो। आरो इन्डियाआव बियो 2 बोसोर थागोन, 2 बोसोर गिदिं इन्डियानिफ्राय थांफिननानै आरो फरायहैफिनगोन बियो। थारमाने जार्मानाव मास मोनसे ओंखाम जानायाव जिखिनि खरस थाङो, बे फैसाजों इन्डियाआव 6 मास जानो हायोनो। माने एसेबां फैसानि भेलुआ डिफारेन्स। ओंखायनो बियो 2 बोसोर थानो फैदों इन्डियाआव। आं बुंबाय जे नोंनि जिउनि थांखिया मा होननानै। आंनि जिउनि थांखिया बे मानसिफोरखौ आङो नायनो लुबैदों। इन्डियानि मानसिफोरा बिराद मोजां, स्पिरिचुवेल माबा माबि दङ होननायखाय आं फार्स्ट इन्डियाआवनो फैदों होननानै। नोंनि बिमा बिफाया बहा दङ मा? उनाव जोङो कफि लोंहोनानै बिजों आं गोलाव रायलायबाय, माने बुजिनो थाखायनो आरो
जे उनाव सोंबाय जे नोंनि गस्लाया मानो जिनाय बेनिफ्राय बे बुंबाय गानाबाबो जायोमोन होननानै खिन्थु इण्डियान कालसाराव मोदोमाव माबा मोनसे थानांगौ नङाबा मानसिफ्रा गाज्रि मोनो ओंखायनो आं बेखौ गाननानै लादों आरो होननानै बेनिफ्राय बे बुंदों आं सुनायसो साफासो बियो होननानै आरो खिन्थु गेन्जिया जिजोबनाय आरो बिनिया बेनिफ्राय मना मोनसे दोङो बेयाव कलम आरो पेन दोङो लेखा गांसे दङ दा बै गथ'आ हायार सेकेन्डारि पासल' जोंनियाव सोर हायार सेकेन्डारि पास गथ'आ आङो दुनियायाव माने मानसिफोरनि लाइफखौ स्टाडि खालामनो होननानै ओंखारलांनो हागोन क्वालिटिया बिराद डिफारेन्स नङा होमबा बिराद डिफारेन्स दा जोङो बै स्टेजखौ सहैनांगोन कि जोंनि गथ'फ्रा उन्दै समनिफ्रायनो मेच्युर जानांगोन आं नैखौ जाया होनबा जाया नैखौ लोङा होनबा लोङा बेयाव थाङा होनबा थाङा आं जिखौ मावगोन बेखौ मावगोन आंनि जिबना आंनिसो मालायनो मानो हगारनो दा नैबे लेभेलाव जों सहैयाखै आइ आफा अननाय माबानाय इमोसन मोजां मोनगोन गाज्रि मोनगोन बैयावनो जोंहा दायो 100 इयार्स थांबावगोन अब्ला खिन्थु हारिया मास्टारि जाहैनो हानाय नङा दा बिनि थाखायसो जोंहा गाहायाव बिराद प्रेक्टिस नांगौ दा आंबो बेखौनो सानबाय थायो कि बेखौ जों बोरै खालामगोन दा जियानो जा आं गोलाव बाथ्रा बुंला राजखान्थियाव फैबाय सोरबा माखासे बुङै रिटार्न जानो हायाबा सानगोन कि बिनि माथाया बोरैबासो जाबाय होननानै दा नंखायनो आङो दिनै बेफोर खोथाखौ बुंला उनाव लोगो मोनबावगोन आरो मोजाङै रायलायगोन आं बेखौल' खावलायजों टिम जा बयनिबो गेजेराव टिम जायै रायलाय फ्रेन्ड सार्कोल बानाय मोजां खोथाफोरखौ रायलाय आरो वर्ल्डनि टाफनिफ्राय टाफेस्ट खामानिखौ मावनो नाजा बयनिख्रुइ गोरानिफ्राय गोरासिन खामानिखौ मावनो नाजा जिखौ नों गोरा होननानै सानदों बेखौसो फार्स्ट माव अब्लानो नोङो जिउआव साक्सेस जागोन जिखौ गोरा होननानै सानदों ओरैनो नों मालाबा पाठशालासिम थाबायना थांलाय ओरैनो आरो थाबायना थांबाय आङो नोङो बेवहाय थाबायना थांनाय समावनो बिराद माबा माबि सानलांगोन नोङो साननानै बेयाव जि मोनसे मोननै पइन्ट मोनगोन बेखौ नों लिरनानै ला आं मा जागोन आंहा न'आव आइ आफानि बिराद जेंना हा हु गैया माइ दै गैया माइरं गैया फरायनो हायाखै मा जागोन सानबाय थाबा मोनसे पइन्ट फैगोन नोंनियाव नङा आं फरायनांगोन आं खामानि मावनांगोन लोगो नों खारलांदो जेरै माने इउरेका होननानै खारलांदोंमोन माबाया आर्किमेडिसआ थिग बेबायदिनो नोंनियावबो फैगोन इउरेकाया सानसे मोनबाय होननानै खारलांदोंमोन नङा दैयाव थब्ल'नायाव आर्किमेडिसआ उनाव बे जाहाजा दैयाव गोजावो बिनि थियरिखौ बरनहैबाय बियो दा जोंनियावबो नों जेला सानबाय थागोन आंनि जेंनानिफ्राय बोरै ओंखारगोन मुलुगाव खुनु जेंना गैया सासे मानसिखौ जेंनाया धंस' खालामनो हायो खुनु जेंना गैया दा बे जेंनाखौ जेला जोङो गाव डमिनेट खालामजायो अब्लासो जों धंस' जायो दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिबो जिउआव गोजोन जाथों जौगानाया फैथों आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनानै आं बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों।